खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। नोंथांमोना मिथिखाबोबाय थाबोदोंदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिसुआ समफ्रामारि बिथाङा रायजो राजानो बार अखा जायखिजाया बेराम आजारनि खैफोदाव रायजो राजाखौ मदद होबोबाय थानायखौ बिथांखौ गामि ओनसोलनि मानसिफ्रा मान होनायजों बिथांखौ मैयानि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जोलुर बादायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां जिसुआ समफ्रामारिया आथिखालनि लाइमोनफोरखौ जौगानाय फारसे थुलुंगाखां होनो थाखाय बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोननाय जायो। बिथाङा फोरमायदों दि लाइमोनफ्रा गेलेनायाव गोसो होनांगौ आरो जुजिनांगौ, अब्लासो बर' हारिनि सासे गेलेनो गोरों जागोन आरो गोजौ थाखोआव गेलेहैनो मोननायनि खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायो बिथां जिसुआ समफ्रामारि बिथाङा। बेनो दिनै बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ आं गासैखौबो धन्यबाद होग्रोबाय। नैथियाव जाहैबाय दिनै जोंनि माखासे लाइमोनफ्रा बिदिनो गोबां खेला दुलायाव बा माबा मोनसे बिथिङाव बिराद गोदोसोनानै थांबाय। बिनि थाखायनो दिनै आङो सासे ससियेल वार्कार हिसाबै जिखिनि जा प्रग्रामावहाय दिनै आङो ओंखारनानै बिदिनो आं रायजो राजाजोंहाय जगाजग लानानै आं बेफोरबायदिनो जाखिनि हायो बेबायदि हेल्प होनानै बेफोरबायदिनो आङो माखासे जोंनि इयुथ्स जोहोलाव जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै आङो थुलुंगानाय होदों। आङो बे दिनै बे रुनिखाता आस्राबारि गामियाव दिनै आङो बेयावदि फैदों, बेवहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनना बुङोब्ला चारिय'फाले पाब्लिकफ्रा दिनै सान्दुं नङि बायदि खालामनानै दिनै फुटबल खेला नायबाय। बिथांमोनखौ आं बाख्नायदों आरो बेफोरबायदिनो जोंनि इयुथ्स जोहोलावफ्रा दिनै बेफोरबायदिनो खेला दुलाजों बा माबा मोनसे बिथिंजों लानानै गासैबो प्लानिं आरो थांखियाव जोङो आवगायलांनांगौ। माबा मोनसे जुदि बिथिङाव जों सहैनोब्ला चेलेन्ज आरो थांखिया थानांगौ, बेनो आरोखि। आरो दिनै बे जोंनि आस्राबारि गामि एरियानि बे जायगायावहाय आंखौ सासे चिफ गेस्ट हिसाबै लेंहरनायाव आं गावखौनो गाव दुगानाय नङा। मानो होननानै बुङो आं सासे ससियेल वार्कार हिसाबै आं जिखि जाया बिथिङावनो जिखि जायगायावनो दिनै आङो जेरावबो थाङो आरो आङो बयखौबो रायजो राजाजों आङो दिनै मदद होलायनायनि गेजेरजों बेफोरबायदिनो आङो सापर्ट होनानै बेफोरबायदिनो आं खामानि मावो आरो आं मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा आंनि माखासे खामानि मावनायखौ नुलांबाय थागोन। बेनोसै आंनि बुंनांगौआ। नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला आंखौ जाय बिथांमोना दिनै बे खेलानि दैदेनगिरि बिथांमोना दिनै मोजां आंखौ रेसपन्स होदों। मानो होनना बुङोब्ला सासे लिडार बायदि, माने आंथ' सासे लिडारबोथ' नङा, माने पाब्लिकसो, जास्ट आं लोगो दोगो बायदि हिसाबै आं दिनैबो फैदों। दिनै आंखौ बिराद मोजां रेसपन्स होदों, बेखौ आं गोजोननाय मोन्दों। आरो पाब्लिकफ्रा दिनै गाजा गोमजा फुटबल खेला नायनायाव आङो रंजानायजों माने खुसिजों दिनै आङो माने बुंनांगौ बाथ्रा गैयि बायदि आं जानानै फैदों। आं बिराद খুশি আৰু গাঁৱত 15 আগষ্ট উপলক্ষে যি এখন প্ৰীতি ফুটবল মেচ আয়োজন কৰিছে, ইয়াতে আহি খুবেই আনন্দিত। আৰু এনেকৈ প্ৰত্যেকখন গাঁৱে তাৰপিছত প্ৰত্যেকখন গাঁৱত যাতে এনেকৈ ফুটবল মেচ যিকোনো অনুষ্ঠান বা কিবা উৎসৱ বা কিবা দিৱসত যদি পাতে, এনেকৈ সকলো মানে গাঁৱৰ মানুহখিনি মিলা প্ৰীতিৰে থাকিব, বিভিন্ন গাঁৱৰ লগত মিলি জুলি থাকিব পাৰিব আৰু আগন্তুক এনেকৈ যাতে পাতি থাকে, সেইখিনিয়ে মোৰ ক'বলগীয়া। ছাৰ, ফুটবল খেল আৰু বিভিন্ন খেল লগতে মানে কিবা খেলি পেলাই কিবা ভৱিষ্যত আছে নেকি, সেইটো বিষয়ত আপুনি কি? নিশ্চয়, এইটো আজিকালি মেক্সিমাম ল'ৰাবিলাকে ঘৰত মোবাইলটো বেছি ইউজ কৰা হৈছে আজিকালি। তাৰ সলনি যদি আমি ফিল্ডত ফুটবলটো খেলি থাকোঁ বা ক্ৰিকেট খেলি থাকোঁ, স্বাস্থ্যৰ কাৰণেও ভাল। আগন্তুক ইন ফিউচাৰ কিবা চান্স পাব পাৰে খেলা ধূলাত, এইখিনিয়ে। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।